बेलासि मुगानि बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय थाबाय आंनि आंगोनिबो आंगो फंबाय बिनानाव ओमफ्राय बेबायदिनो आदा बाजै साफ्रोमनिसिमबो खावलायनाय सिबिनाय थाग्रोबाय आरोखि। बेनि उनावहाय आंनि प्रेमजित नार्जारी इउटुब चेनेलखौ दासिमबो माने बेनि उनाव आंनि प्रेमजित नार्जारी ब्लग चेनेलखौहाय जायफोरनाखि माने दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो आंबो आरोखि। सासे बर' इउटुबार जानानैहाय आंबो सासे जेन देरलाङो आरोखि। आंनि भिडिअ लाबोनाया बिदिनो माने आंनि माने जास्ट ओरैनो बाय'ग्राफि हिसाबैहायल' माने इउटुबा थाथों होननानैहाय आङो बेबायदिनो खालामनाय जादों आरोखि। माने बिनि गेजेरजों माने फैसाफोरखौ मोनला मोनबाय मोननाला ओरैनोसै आरोखि। माने भिडिअआबोथ' आंनि भिउसआनो जाखाया मानसिफ्राबो नायलाखाया आंनि भिउसखौ माने मोजां जाखा नालाय भिडिअ बानायनायफ्रानो बेनिखायनो माने मोनसे मेम'रियेल हिसाबैबा थाथोंसै होननानैहाय आङो सानबाय आरोखि भिडिअफोरखौहाय भिडिअ लाबोनायफोरखौ। बेनिखायनो रायजो राजानिसिम अनसायनाय थाबाय आंनि भिडिअखौबो अननानैहाय नायनानैहाय होदो जाहाथे माने गोदान गोदान आपडेटफोर लाबोनो हायो आरोखि लोगोफोर ना माब्रै। ओमफ्राय दिनैहाय आङो माने मोनसे भिडिअ लाबोनो थाखाय सानदों जि रिता बर' बिथाङा सासे मुस्लिम हौवाजों जुलि जाबायमोन होननानैहाय बुंदों आरोखि ना गोसो थोलायदोंमोन नाथाय बियो माने बावैसो थैनानै थांबाय आरोखि। सिथारजाबाय थारमाने मानो सिथारजाखो जोंथ' बेखौ मिथिले मा दायनि थाखाय मा दाय खालामनानैहाय सिथारखो बे मुस्लिम हौवाया रिता बर'खौहाय जों मिथिजोबनो हायो आरोखि। नाथाय जोंनि आंगोनि बर' हिन्जावफ्रा बेबायदिनो गावनि जाथि बर' जाथिखौहाय बेबायदिनो गारनानैहाय गुबुन हारिजोंहाय हाबा लानानैहाय दिनैहाय माने सिथारजानांगौ जायो बेबायदिनो बुथारजानांगौ जायो बेबायदि आरोखि। बेनिखायनो जोंनि बर' आइजोफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय सानदों मोजां मोनसे साजेसन होनो गोसो जादों। आंनि बिनानाव आंनि फिसाफोरजों समान बेबादिनो देरबोनाय मानसिफोरखौहाय जाहाथे माने गुबुन हारिफोरजोंहाय लाब सलिया आरो गोसो थोआ गुबुन हारिफोरखौहाय। आरो गुबुन जाथिफ्रा नोंखौहाय दसेल' मोजां मोनगोन दसेनि थाखायल' नोंखौ गुबुन हारिया गोसो थोफ्लानो हागौ ओमफ्राय बिनि उनावहाय नोंखौहाय मा फाव फान्दायनानैहाय नोंखौ सिथारगोन नों जेबो फात्ता मोननाय नङा नानिमोन बिनानावफोर। बेनिखायनो खावलायनाय जादों जेने बर'आ बर'खा बर'नि जानाय थानाय गासैहाबो बयहाबो हारिहानो माने मोनफा मोनफा किसिम बेबायदिनो जात थायो। बर'आ जाहैबाय अनला ओंख्रि जायो हारि हिसाबैहाय अनला ओंख्रि जायो नारजि जायो। हयथ' माने गुबुन जाथिफ्राथ' बे अनला ओंख्रिफोरखौहाय जायाबो जानो हागौ आरो बेबायदिनो नारजि ओंख्रिफोरखौ जाया जानो हागौ नाथाय बर'आला हले अनला जायो ओमफ्राय नारजि जायो। बे मुस्लिमफ्रालाय बोरैथो नारजि ओमफ्राय अनला जानाय। ओमफ्राय बे बर' हिन्जावा माने हारसा हौवा लायोब्ला माने नारजि जानो लुबैदोंब्लाबो बियो जिबनाव नारजि जानो हाया बियो माने जाथि हिसाबैहाय बर'आ नारजि जाग्रा दा होननानैहाय बेबायदिसो खारि जागोन। अमा जायो बर'आ नोङो जुदि माने अमा बेदर जानो लुबैदोंब्लाबो नोङो जिन्दागि नोङो मोनजाखाले आरोखि। बेनिखायनो साननानै ला जानाय थानाय गासैयावहायबो मोनफा मोनफा बयहाबो जाथिफोरहा मोनसे फारागथि थायो। बर'आ थायो जाहैबाय दानि आजिखालि स्टेन्डार्ड न'आवहाय थायो। बांगालफ्रा थायो जाहैबाय मुस्लिमफ्रा जाब जुब न'आव थायो जाब जुब ओंख्रि जायो थालिर गोमोनजों ओमफ्राय जुखामजों बिसोरो जाग्रा मानसिसो। थालिर गोमोनजों बेबायदिनो
जुखामजों बिसोरो माने लगायनानै जाग्रा मानसि। बर'आथ' बेबायदि नङाना स्टेन्डार्ड जाग्रा बर'आ, बेनिखायनो गोरोबनो थान जायो आरोखि लोगोफोर। आंनि अनजाग्रा फंबाय बिनानावफोर, देरबोनाय नानिमोन ओमफ्राय बिनानावफोर, माब्लाबाबो गुबुन हारिफोरजोंहाय दाखारलांफा, गोसो दाथो। माब्लाबाबो फाव फान्दाय जानो नाङा आरोखि गुबुन जाथिफोरजोंहाय। अन्नानैहाय माने गावखौ हमथाब्लासो नोङो जिबनाव देरहासार जागोन। नानिमोन, आंनि रायजो राजा, बिनानावफोर आरो बेबायदिनो बियादैफोर, देरबोनाय फिसाफोर, नोंथांमोना गावखौ हमथा। गुबुन जाथिफोरजों मालाबाबो जुलि दा खालाम, गोसो दाथो। बेनिखायनो खावलायनाय जाहैबाय, रिता बर'आ जेरैहाय मुस्लिम हौवाजोंहाय बुथारजादोंमोन, गोसो थोनानैहाय लाफ्लानानैहाय, दिनैहाय बे सासे मुस्लिम हौवाया रिता बर'खौहाय माबोरै सिथारनो मोनखो? बेनिखायनो खावलायदों बिनानावफोर ओमफ्राय बियादैफोर, माब्लाबाबो गुबुन हारिफोरजों माब्लाबाबो दाखारफा, गोसो दाथो। नङाब्ला नोंसोरबो माने फाव फान्दायनानै सिथारजागोन। एसेसो आंनि भिडिअ'आ। हामबायसै बिदिब्ला, थेंक इउ।